बर' हौवा मोनासै नामा बर' हौवा मोनासै आरे आंनो नांखाया बर' हौवा गन्थं नाग्रा गुस्ति बेरलाव सोर लागोन नोंसोरखौलाय फुङाव सिखारबानो जात्रा लस लस नोंसोरखौ नायबाय थानांगौ जाबाय आरो नांखाया आंनो। नोंथांमोनाथ' बे भिडिअखौ नुखाबाय जानांगौ गोबां भाइरेल जागासिनोखाना नङा होमबा मा बुंदों बे हिन्जावा बाप्पारे बा बर' हौवाफ्रालायनो मा गन्थं नाग्राग्रा लासिंसि लाजि गैया नोंखौलाय सोर जोनोम होदोंलाय हा नोंनि बिफाया सोर बर' नंगौ नङा नों हारसा हौवाजों हाबा जायोना बाङालि हौवाजों हाबा जायो जाब्रा जोंहा बेयाव बुंनो गोनां गैया सोरबाया नोंखौ कमेन्टआव माबा मोनसे बुंहरबो बेखौनो नों रिप्लाइ खालामना होनांगौ ना आरो बेयाव नों मानो बर' जाथिखौ रायदों नोंलाय सोर नों बर' नंगौ नङा नोंनि बिफाया बर' नंगौना नङा ओमफ्राय दा मानो निमाहा बिफिनखो हा दा माथो गावनो बुंलांबाय माथो हौवाया बर'मोन होननानै लाजियाबो नामा सोरखौ फानदों गावनि जाथिखौसो फानना लादों नोङो गुबुन जाथिनि हिन्जावफोरा जोंनि बर' हौवाफोरजों हाबा जाफैनानै जोंनि बर' गामियाव फैनानै मा खालामफैयो मिथिबाय बर' फंसेबो रायलाया बिसोरो हारसासो रायलायो गावनि फिसाखौबो हारसा फोरोङो मा जोंनियाथ' जोंनि बर'फोरा गुबुन जाथिजों हाबा जाहैनानै मा खालामो बिसिनिखौसो मा खालामो आंगो बजबबाय जोंनि बर'खौ फंसेबो रायलायहैया गाननाय जोमनायखौथ' बुंखानांला सिं माने मा जाहैगोन हाबा जाहैनाय लोगो लोगो सिगाङाव बर'मोन उनाव मा जाहैगोन गावनिसो मा एकदमबारे जोनोमनिफ्रायनो हारसाखासै बेबायदि ओरैबायदि खालामो ओरैबायदि नासयो साला गावनि जाथिखौ थोद सालाफोर जोलैनि हांगार। खुलुमबाय मानगोनां रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोन आं सिगाङाव जा गोरोन्थि भिडिअ बानायबाय बिनि थाखाय आं नोंसोरनि सेराव खर' गंग्लायै आरज गाबबाय आं बर' हौवाजोंनो जुलि जादों नाथाय आंनि हौवाया उन्दै समाव खांजानायमोन बियो असमियासोमोन उन्दैयाव दा आंनि हौवाया बर' गुबैसो आं सिगांनि भिडिअआवबो बार बुंखादोंमोन। मानगोनां रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय गासैखौबो खुलुमहरबाय आं आंनि अननायनिफ्राय आंनि हिन्जावा जि गोरोन्थि खालामनायमोन भिडिअ भाइरेल खालामनायमोन बर' हारिखौ रायनाय आंखौ बेवहाय एसे खेमा होदो राइजमोन नाथाय आं आरो मोनसे बाथ्रा बुंनो नागिरदों आं राइजफ्रा जितु आंखौ बुङोमोन माबावहा कमेन्टआवहा गाज्रिहै खिन्थु आंनि आइमाया बेवहायनो आं माने एसे दा बर' हिन्जावखौनो हाबा खालामबाय आरोना बेनिखाय आंहा आंनि बुंनायखिनिया राइज जुदि एसे गोरोन्थि जादोंबा एसे आंखौ खेमा हरदो राइजमोन आंबो बारा भिडिअ बनायफेरा बिदि खुलुमबाय राइज। भिडिअ बेखिनियावनो लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनोबा मोनसे लाइक खालामना होदो आरो शेयार खालामनो दाबाव